Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा बे समाव गुड निउज बेनो जाबाय जाय कनस्टेबलाव जिडिआव नेगासिनो दंमोन फाइनल भेकेन्सि रिवाइज अफिशियल नटिस बेनो जाबाय एसएससी जिडि कनस्टेबलाव दा जों नटिसखौ नायनोसै डाइरेक्ट अफिशियल वेबसाइटआव फैदो आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जायफ्रा फंबायमोना बिनानावमोना आनजाद होदोंमोन मोजां चान्स काटअफआ एसेबां गोजौबो थांद्रायनाय नङा बाट एभारेज थागोन जायखिजाया जों नायगोन PDF खौ नायबाय क्लिक खालामबाय आरो टोटेल भेकेन्सि नायोबा 53,690 पोस्टआ दायो जाबाय बेनो जाबाय एसएससी जिडि कनस्टेबल नोंथांमोननि 2025 नि अफिशियल नटिसखौ नायबा मोनदों बेनो जाबाय पोस्टआ बारायबाय दा बेखौ नायबा चान्सआ मोजां दा बेखायनो जायफोरा आनजाद होदों एबा होदोंमोन एबा होखांबाय स कमेन्ट खालामना दाबाव बेसेबां मोनदों पोस्ट वाइज नायोबा नोंथांमोना नै BSF दङ CISF दङ CRPF दङ SSB दङ ITBP दङ आसाम राइफल दङ SSF दङ बेनिफ्राय NCB दङ दा बेयाव जाय नोंथांमोना बबेखौ मोजांसिन मोनो कमेन्ट्स खालामना दाबाव फंबायमोना ओके दा स्टेट वाइजबो फैबाय भेकेन्सिया जों बेखौ नायनोसै दा काटअफआ नेक्स्ट गोबांथार माने एनालाइज खालामनानै भिडिअ फैबाय थागोन जेबो नङा बाट नोंथांमोना भेकेन्सिखौ नायखाबाय जेब्ला हौवाफोरा 48,320 दङ आरो हिन्जावफ्रा 5,370 दङ माने हिन्जावफ्रा पोस्टआ खमखाय स बिनि काटअफआ नेक्स्ट लेभेलाव गोजौ थांनाय चान्सआ दं आरो ओके बेनो जाबाय हिन्जावफोरनि काटअफआ एसे गोजौ थांगोन एन्ड हौवाफोरना एभारेज थागोन काटअफआ अब्लाबो नोंथांमोना 90 नोंथांमोना जुदि लानो हायोबा फुरा फाइनाल लिस्टआव फैनाय चान्सआ थायो दानि स्टेजाव नायोबा स बिनिफ्राय स्टेट वाइज नायबानो माखासे नोंथांमोननि नाक्साल एरियायाव दङ बेखिनिखौ पोस्टआ नायबा एसे खम मोनगोन नाथाय मेन स्टेट वाइजआव नायोबा पोस्टआ बारा दङ एसटि लाइनाव थ' जों दायो नायनोसै स' दायो जोङो स्टेट वाइजखौ जों नायनोसै एसटि आरो आनरिजार्भखौ मानोना गोबां चान्सआ दङ देग्लाय दा बेखायनो जों आसाम स्टेटखौ नायोबा स' जों नै आसाम स्टेट जों BSF नायोबा मोनदों बेनो जाबाय 134 दङ एसटि लाइनाव गोबांथार जोंनि बर' लाइमोनफ्रा बेयाव साख्रि मोनगोन देन आनरिजार्भआव थांनो हायो एसटिनिफ्राय बेखौ नायोबा 490 पोस्टआ आनरिजार्भआव दङ बेनो जाबाय BSFआव देन CISF नायोबा स' CISF नायोबा नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय एसटि लाइनाव 149 गोबां मोजां पोस्ट दङ आरो आनरिजार्भआव 547 दङ बेखायनो मोजां नाम्बार लायोबा CISFआव साख्रि मोनहैगोन अके बेनो जाबाय एसएससी जिडि कनस्टेबलाव देन CRPF गोबांथार मोजां मोनो खायसे गोबांथार कमेन्ट्स फैदों 138 दङ CRPFआव देन 507 पोस्टआ आनरिजार्भआव दङ नैबे एसटिआ बाव थांनाय चान्सआ दङ जुदि मोजां नाम्बार मोनोबा बैसो ग्रेबबा SSB खम दङ बेनिफ्राय ITBP 27 दङ देन बेनिफ्राय आसाम राइफलाव नोंथांमोना अनलि बावहाय माने 12ताल' दङ नै स' एसेबां गैया काटअफआ बिराद गोजौ थांगोन बाव दा बे जाबाय हौवाफोरनि देन हिन्जावफोरखौ नायबा पोस्टआ खमखा नालाय हिन्जाव गोबांथार खम दङ बेखायनो काटअफआ माने हाई थांगोन आरो दा हमना ला BSFआव साब्रैल' दङ अके देन CISF नायोबा साथामाव दङ थिग बेबादिनो CRPF नायोबा सासेल' दङ नै बेबादि गोबांथार खम दङ हिन्जावफोरनि काटअफआ बेखायनो बिराद हाई लेभेल थांगोन आरो 100 बेयाव माने क्रस खालामखागोन बिनि काटअफआ दा बेनो कनस्टेबला जेब्ला फाइनाल आपडेट फैबावो नोंथांमोना जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन